बैसागु मोसानो नागिरदों जोङो लोगोफोरनै जमानो मानसिफ्रा जमा जाजोबथ'वाखै आरोना बारा फैजोबथ'वाखै बिनिखायनो नेना दङ जोङो गासिबो गासैबो नै औदे बिमाया आरो दालि माबामोनखौ देखायनि र' दालिमोनखौ बेनिफ्राय नै जोंहा मामिया बेयाव मामि ललिपपसो जागासिनो दङ नै मानसिफ्रा फैदेरगासिनो दं आरोना जमा जाहांबाय दसे उनाव मोसानायखौ भिडिअ बानायनोसै आङो मा लोंदों सेरेब माजा मोसायदो ओइ मोसादो बैसागु आंना फिसाजोआ जाथारनो हायो र' Tang bread ya fuera
Masa lengdeng, masa lengdeng, masa lengdeng gitu nih. So ne masa lengdeng sila nih, terus ngapain sih serena dong sih, terus serena dong. Mau tuh ikiran dong.
खुलुमबाय जाबाय दे खुलुमबोदो दे रायजोफोर बिराद गोजोननाय थाबाय खुलुमबोदो जोबथ'लायबायना बैसागो रानि गोजा जोङो गासिबो बैसागो रानि गोजा दाहाय साबायदो बैसागो